अखा हाजोब्बाय लोगोफोर नै बिराद अखा हाना होबाय आरोना गाबोन जोंना माबा बास्केटबलनि टुर्नामेन्ट दंमोन नालाय ओंखाम संनांगौआव अखासो हाजोब्बाय आरोना नै मा खालामबावनो अदाबानो बुंजोब्बाय नै बिराद अखा देन्जार अखा आरोना अदाबाव हाबजोब्बाय नै आरो बनानो सिजोब्बाय आरोना गाबोन फुंनि 7थायावनो ब्रेकफास्ट दंमोन दा मा जाबावगोनथाय जाला आरोना नै सेस दैयानो दावखोला आरोना लोगोफोर बिराद अखा हादों आरोना नै अखायानो अखा दा दासो नै लोगोफोर मा ना सारलायलायनाय जाबाय आरोना नै मा बुंबावनो आरोना वाव अखायाबो बिरादनो नै नासो सारबाय आरोना दैयानो थांनो लामा गैला आरोना टाइमा हरनि साराय 10:30 साराय 10 जाबाय आरोना नै दा ना सारनो गोनां जाबाय आरोना नै अखायानो अखा आरोना मा बुंनो आरोना लोगोफोर दैयाबो थांनो हाला ओरैजाय माने दैयानो ओरै गोजौ नालाय दैया थाङा आरोना ओमफ्राय ओरैजाय गाहायखिसो दै फैजोब्बाय आरोना नै मा जाबावगोनथाय गाबोननि दिना नै अदाबा सेस लोमसावजोब्बाय हले अखायानो अखा नै बेले अखा हादों आरोना दे लोमजोब्बाय नै